भुटानाव थांगासिनो लामायाव दङ जोङो बेसे मोजां नै सिनारिया माइ मोनग्लांनाय नालाय मोजां नुयो जा समायना नुखादों सोरगिदिं समायना जेरैथिंबो नै आं सफैबाय नै आबौआ जोंना बेनो सोरनो खिन्थादों खुलुमदो मा सोरखौ खुलुमनांगौ ओमफ्राय सेंग्रायैनो दंना लोगोफोर सेंग्रायैनो दं आरो जोंना आबौआ बोरायाखै नै ओमफ्राय आबैया बेनो जोंना आबै बियो आबैमोननि न'आव नै जि मोजां मोजां बिबारफोर दङ नै थांसै आं नै ओमफ्राय नैबे आबौ ओमफ्राय आबैया नै बुरैथारबाय